मासेयाव 3 किल' मासेयाव 3 किल' खासि खालामनाय मानिबो खासि दाउला मासेयाव 3 किल' मासेयाव 3 किल' ओमफ्राय प्लास इयाव 6 किल' दाउआ जादों खासि आरो खंग'आ जादों जोंनि खना खंग बे खना खंग'आ जोंनिया जायनि फिसालायानो हाबा जायो बा जायनि फिसा जानो हाबा जायो माने जोङो खना जरासे जरासे जों होयो बे खना खंग'आ दिनै जोंनिया अडिट दोङो अडिटनि थाखायनो जोङो बे दाउला खासिखौ जों ग्रेव होननानै जों फुथारनानै जानोसै र' दा एवनानै थाबलायनाया बन्द' खालाम बेखौ मोजां दा खमायाव नांगौ हाबा हुखाबा नांगौ जायो नांनाया खिन्थु एरि फिनना ओरैनो संगासिनो आरो दाउला खासिखौ लोगोफोर भिडिअखौ आं बानायाखै आरोना बिनानावा बानायना दोनदों आइमोना खाना जानायखौ आरोना ओमफ्राय आंखौ भिडिअखौ इउटुबाव होनोदों आरोना इसोरो बेनिखायनो होना होबाय आइमोन खाना जानायखौनो नोंथांमोना नायलांथारदों जोबजासे भिडिअखौ ओमफ्राय आंबो मोनजादों आरोना लोगोफोर बे बेदरखौ न'आव आइया लाना फैदोंमोन ओमफ्राय जानाव जायाखै आरोना आइलानाव जादों आरोना जा ओमफ्राय गोथावानो जादोंमोन बेदरा ओमफ्राय एसे गोरा जादों आरोना लोगोफोर बेदरा थेवबो गोथावानो इउटुबाव खांसेयाव रानना लाग्रोनो मा होनना बुङो बिना दंखायोना बियानि ओइ दोङो बिटाखौ सुनो थांनो माबा बेदरखौ बाय फिसा नुलायलायदो बाङाय नुलायलायदो इसा गोबाव एवबायना नङाले मबाइलाव नुखायो ओइ मबाइलाव ना खोनाया खामाय नामा जाफै फैगोन नै आइमु खाना जादोंमोननो बेखौनो जों एसे लाना फैदों आरोना आङो ओंखाम एसे संना लाबाय ओंखाम जानोसै आरोना लकेल दाउ लकेल माथो बे दाउआ मावसे दाउ सुग्रालै बियो गोथावानो लोगो Nè betul lah apanya ya? Kayak kilo? Masih ada nih. Kasih kamu mana ibu? Kasih tahu lah. Ngai jang jang kim jang. Gaiखालिया फिथिगिरिफोरखौ नाङामोन आबाखौ आंथ' थोरनाफोरखौ जादों माबाखौलाय बिसिनाफोरा खामानि गैया सुनांगोनलांसै बेखौनो बेखौनो हागिरदों नोङो साननो फैदों बिदि थांनो हानायसो आरो दा दैया Dia tul terus ada sen pikura logo po yun na saugasine o kabutin naman sa